दिनैनि बे गोथार फोरोंगिरि सानाव जों सनापुर गुदि फरायसालिया खुंनायनि लोगोसेयैनो बे सनापुर गामिनिनो आजोला क्लाबा दिनै मैखोमै बाहागो लानानै बे फोरोंगिरि सानखौ मोजाङै दैदेनलांदों बिथांमोना। बे दैदेननायनि लोगोसेनो जोंनि सनापुर गुदि फरायसालियाव जा फरायसाफोरनि जौगालांनायनि फारसे खन्थाइ आवरायनाय लोगोसे दिनैनि बे गोथार साननि जा फोरोंगिरि सान बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिउ खौरांनि सोमोन्दै जोंनि फरायसाफोरा इंराजीजों बिथांनि जिउ खौरांखौ बुंदों आरो लोगोसे थाखो उन्दैफोरा बर' रावजों सर्वपल्ली राधाकृष्णननि सोमोन्दै रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिना फोरमायथिदों आरो लोगोसेयैनो दिनै थाखो 4 आरो थाखो 5नि फरायसाफोरा इंराजीजों खन्थाइ आवरायनाय लोगोसेयैनो थाखो 2 थाखो 3 बर' रावजों खन्थाइ आवरायनाय लादों आरो लोगोसे नै दिनैनि हाबाफारियाव फरायसाफोरनो जा कुइज बे कुइजखौ लागोन। दिनै बे गोथार फोरबोनि सानखालि फरायसाफोरखौ जौगालु होनायनि थाखाय जों सनापुर गामिनि आजोला क्लाबखौ लोगोसे सनापुर गामिनि गासै हेफाजाब होनाय रायजो राजाफोरखौ जों गोसो गोरबोजों साबायखर बावदों। लोगोसे नोंथांमोननि जा खौरां बिजों बे खौरां बिजोंनि नोंथांमोननोबो जोंनि हाजासे साबायखर थाबाय। गोजोन्थों। रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै बे 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान, बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै सनापुर बर' गुदि फरायसालिनि रुम सिङाव जोङो आलारिजोला आफादनि बानजायनायाव दिनै माखासे हाबाफारि लादों। जिहेथु जोंनि फोरोंगिरियानो फरायसाफोरनि गियाननि सोरां होग्रा, बेखौ लोब्बा लाखिनानै जों फोरोंगिरिफोरखौ मान होनाय, फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ मान होनाय बे हाबाफारि लादों। लोगोसे बेजों लोगोसेनो जोंनि सनापुर बर' गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै जों माखासे हाबाफारि जेरै थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि, बे थुनलाइयारि हाबाफारि जेरै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, सोंथि सोंनाय बादायलायनाय आरो मिथिखायै बुंनाय बादायलायनाय, बेजों लोगोसेनो दिनैनि नैबे गोथार साननि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण बे बिथां गेदेमानि जिथु जिउ जारिमिन बिनि सायाव सुंद'यै बिबुंथि लाखिनाय बादायलायनाय हाबाफारि, बे माखासे जोंनि मोनब्रै आयदानि सायाव बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनायखौ जों दिनै लानो हादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैनि दिनाव जोंनि सनापुर बर' गुदि फरायसालिनि फरायसाफोरा दिनै जे इमान मोजां बिबुंथि लाखिदों, सुंद' बिबुंथि लाखिदों आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लादों, बिथांमोनहा गाव गावनि रोंगौथिखौ दिनै दिन्थिदों। जोङो बावैसो एसे सिगां भारत उदांस्रि जायखौ जोङो 15 आगस्ट दाखालि बावैसो जोङो 15 आगस्ट सानखालिबो जोङो बेबायदि हाबाफारिखौ लादोंमोन। दा दिनैनि बे नैथि खेब, दा दिनैनि बे हाबाफारियाव गारजेन दिथागिरि बिथांमोनखौ जों सरजाबफानानै फोरोंगुरु सारमोन, लोगोसे रायजो राजा, गासै गामिनि दैदेनगिरि, लोगोसेनो आलारिजोला आफादनि बानजायनायाव बे मोनसे मोजां हाबाफारिया दिनै जाफुंनानै थांदों आरो। फैबाय थानाय समाव माबायदि फालिलांबाय थागोन? जों फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोजां हाबाफारि लालांनो जों आखायाव लादों। आलारिजोला आफाद हिसाबै जोङो बेबायदिनो मोजां हाबाफारि, माखासे थुनलाइयारि बिथिं, गेलेनायनि बिथिं, माखासे सोलोंथाइनि सांग्रांथि मेल हाबाफारिबो जों लागोन। बिनि सायाव जों समाजारि सांग्रांथि मेल गोबां हाबाफारि जों लानो आखायाव लादों आरो। नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय थाबाय। दा दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। दा बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सनापुर बर' गुदि फरायसालियाव गामिनिनो सनापुर आलारि आजोला आफादनि, लाइमोन आफादनि बानजायनायाव जोंनि फरायसालियाव बे गेदेमा सुबुं डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिउ जारिमिननि सायाव सुंद' बिबुंथि लाखिनाय, लोगोसेनो खन्थाइ आवरायनाय इंराजि आरो बर', ओमफ्राय एक्सटेम्प'र स्पिच मिथिखायै हरखाब बुंनाय बादायलायनाय आरो बेजों लोगोसे सोंगाब सोंनाय माने कुइज कम्पिटिशन, दा बे हाबाफारिनि सायाव बादायलायनाय लादों। दा बिथांमोना खोब मोजां बानजायनानै जोंनि बे फरायसालियाव दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बेनिखायनो आङो गिबियाव लाइमोन आफादनि जे आलारि आजोला क्लाबनि बानग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों गोसो गोरबोजों।
लोगोसेनो बे समावहाय आङो गासै जोंनि फरायसालिनि एसएमसि आफादनि गासैबो सोद्रोमा बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों दा बिथांमोननि गासै नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनैनि जे हाबाफारिया मोजाङै जादों आरोखि শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ